हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासिखौबो ओरैबायदि आलि जालि जाना दङ ने आंहा नै दाखालि गन्थं सुफ्लुंनाया खि एन्सा माबा लगायना लादों एथ' जागासिनो ने ओमफ्राय जेनेबा कफि एरख'गासिनो ओरैबायदि मैला नुखादों ने खि एन्सा आरे खैजिमा अरदो साला सियावनो मासथायनि बाहाय गाहांबाय खिन्थु बारा मोजां गाजोबाखै आरोना ओंखायनो सानायखायनो नै माबा लादों आं दावाइ लादों आरोना दावाइ लादों गन्थंआवहाय खि एन्सा नुदों बिदि मैलाफोरावबो ओरैबायदि नै इयो मानजोबदों आरोना ओरै गल गासिगोन नै माबा सोना लादों आं मा होनगोन इखौ गनसि सोना लादों गनसि सोबोला माने थाब गायो होननानै खोनायो आरोना गारायफोरखौ गन्थंनिफ्राय गनसिखौ सोना लादों आरोना आङो दावाइबो फुनदों ओरैबायदिनि मानदों सिङावबो एसे बुदोंमोन आरोना ओमफ्राय दा बाहाय सेमबाय नामार गाथोंसै गाननो लुगैबाय गाननो मोनाखै गाननो लुगैनायफोरखौ माला गाबावगोन अखानो जि अइलिफोरखौ हिनजावफोरनिबाथाय खावफियानो मा बुंनो ओरैबायदि खावफि जाखादों दाखालिनो गानसिगौमोन दां ओमफ्राय माने जिहेतु गावदोंमोन ना नैबे बुस्थुखौ आङो माने बाहाय सागाबानो गस्ला गानबानो इयो ओरै फेव थाङो आरोना बेयावनो नांजाबाय थानानै सानानै बुनानैनो गारायानो थाब गायाखैमोन ओमफ्राय दाखालि हरावहाय आं गनसिखौ सोना लास्राबाय आरोना ओमफ्राय गनसि सोबाबो गनसिखौबो मालाबा टेक्सायबावोसो मा होनबावनो सागानाय बुस्थुआनो ओरैबायदि साफिनो नामार गाथोंसै हा गाराया बरियाके कफि साफि माबानानै दुगैना लाबाय दुगैनानै साफा खालामबाय दावाइ लानायखौ ओमफ्राय दा दावाइ लायाखै आरोना नारेंखल थाव लाना होदों दा दावाइ लायनांसिगोन हासिबनि माबा बियो माला गागोन जादों नामार गाननो लुगैथारबाय दाबो गाया हामलांहांगासिनो दुगैखां हारिखां मा खालामगोन जाना बेरायलाबायदो लामा खिनायानो कालार नुदों आं आरामसे दा बेलासि बरियाके थाबायनानै ससे दिनैनि बे माबाखौ गन्थंआ बेसेबां माबा जाखो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय ससे नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो गन्थंआबो हामलांहांदोंसै आंहा बरिया नांदों हामलांहांनायखाय नङाबाथाय सानायदोंनो मा जायोमोन मुलि लायै दा बाहाय माने मोजाङाव हायबाय आरोना सिरिखा रावबो गैखाया बिदिब्ला दिनैनि बे ससे भिडिअ बेयावनो आङो एन्ड खालामनोसै थेंक इउ जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय